প্ৰথমবাৰৰ কাৰণে 2025 পৰা বড়োলেণ্ড CM কাপ ফুটবল টুৰ্ণামেণ্ট আৰম্ভ কৰা হৈছে। খুব এটা মানে ৰিভলিউচনাৰী এটা ষ্টেপ বুলি ক'ব লাগিব যুৱ প্ৰজন্মক উন্নতি কৰাৰ ক্ষেত্ৰত। উদ্দেশ্য হ'ল যে গাঁৱে ভূঞে লুকাই থকা যিটো ফুটবল টেলেণ্ট, স্পৰ্টছ টেলেণ্টটো আমি উলিয়াই আনিব লাগে, তেওঁলোকক ওপৰলৈ লৈ যাব লাগে, নেশ্যনেল লেভেললৈকে লৈ যাব পাৰে। অসম চৰকাৰেও যোৱা 2 বছৰত খেল মহাৰণ কৰি দিছিল আৰু খেল মহাৰণৰ যোগেদি গাঁৱৰ পৰা আৰম্ভ কৰি পেলাই ষ্টেট লেভেললৈকে এটা কম্পিটিশ্যন কৰি পেলাই বেষ্ট প্লেয়াৰবিলাকক চিলেকশ্যন কৰা হ'ল। আমাৰ খুব সৌভাগ্যৰ কথা, কোকৰাঝাৰ জিলাৰ পৰা খেল মহাৰণৰ জৰিয়তে 14জন খেলুৱৈ অলৰেডি চিলেকশ্যন হৈ পেলাই এটা হায়াৰ লেভেল কোচিং কেম্পত কোচিং লৈ আছে। তেওঁলোকে নেশ্যনেল ইণ্টাৰনেশ্যনেল লেভেল খেলি যাবৰ কাৰণে এটা সুযোগ পাব। BTR চৰকাৰত যিটো এটা উদ্যোগ লোৱা হ'ল, আজি ডিষ্ট্ৰিক্ট লেভেলৰ এটা কম্পিটিশ্যন আৰু তাৰপিছত কাউন্সিল লেভেলৰ ফাইনেল কম্পিটিশ্যন হ'ব। আৰু মোৰ এণ্ড মোৰ মানে ফুটবল প্লেয়াৰ্ছ এইটো গাঁও লেভেলৰ পৰা উলিয়াই আনি আমি ওপৰলৈ ঠেলি দিব লাগে। ভাৰতৰ প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদীয়ে নিজৰ মন কী বাত অনুষ্ঠানত BTRৰ যিটো CM কাপ হৈ আছে সেই প্ৰসংগত এটা উল্লেখ কৰিছে। হেজাৰ হেজাৰ খেলুৱৈ জড়িত হৈ গৈছে আৰু এইটো খুব ভাল এটা পদক্ষেপ বুলি তেওঁ উচ্চ প্ৰশংসাও কৰিছে। এইটো খুব গৌৰৱৰ কথা। তো মই ভাবোঁ যে এই যিটো উদ্দেশ্য লৈ পেলাই CM ফুটবল কাপটো কৰা হৈছে, এইটো সফল হ'ব। তাৰ কাৰণে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়ালৈ মোৰ তৰফৰ পৰা অশেষ ধন্যবাদ থাকিব আৰু তেখেতলৈ অভিনন্দন মই জনাইছোঁ। जे काप जे सोलिफुगासिनो दङ, दिनै क'क्राझार जिल्लाना दिनैनिफ्राय जागायजेनदों। क'क्राझार जिल्लायाव जोंहा गासै 12टा टीम जागोन, मानोना 12टा जोंहा समष्टि दङ। बे क'क्राझार जिल्लानि जे अर्गानाइजिं कमिटि बिनिनो मासिगिरि हिसाबै आंनो बिबानखौ होनाय जादों आरो जोङो दिनै सिम्बोरगाव हायार सेकेन्डारि स्कुलनि गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय बे खेलाखौ जागायनाय जादों। आरो रायजो राजाफ्रा जोबोद मोजां मोनदों, मानोना दिनै काउन्सिलाबो दिनै CM काप होननानै काउन्सिल लेभेलाव बेबायदि फुटबल जे बादायलायनाय, बे बादायलायनायखौ दिनै खुंदों आरो जे बाथ्राखौ दायो ओरैबायदि फोसावजाबाय बा मिथिजाबाय जोंनि बे खेलाया थाङै थाङै थांनानै दिनै भारतनि गाहाय मन्त्रि बिथाङा थांनाय दाननि थांनाय रबिबारखालि बिथाङा गावनि जे मन की बात, बे मन की बातआव दिनै BTRनि जे CM काप, बे कापखौ बिथाङा रायखांदों। मानोना 3,000निबो बारा बे गेलेनाया जादों आरो बेवहाय गोबां बाहागो लादों। बे गासैबो बाथ्राखौ लानानै बिथाङा बाख्नायदों, जे जोंनि थाखाय देरगाथाव मोनसे बाथ्रा। दिनै जोंनि BTR हालामाव फुटबलखौ जोबोद गोसो होनानै जे बेवहाय प्लेयार्सफ्रा गेलेयो, रायजो राजाफ्राबो बेखौ अनसायो, बे बाथ्राया दिनै भारतआव स्पष्ट भाबै दिनै बेरखांदों। दिनै खालि बे कम्पिटिसनल' नङा, बेवहाय सेलेक्सन खालामनाय जागोन आरो जायफ्रा सेलेक्सन मोनो बिथांमोनखौ कचिंआवनि थाखाय थिनहरनाय जागोन। बेनो जोंनि गुबै थांखि। मानव गेदेर प्रमोद बर' चिफ बिथाङा दिनै फुटबलखौ लानानै बायदिसिना हाबाफारि लानायखौ नोंथांमोनाबो नुगासिनो दङ। बेनिखायनो दिनैनि बे CM जे काप, बे ओरैनो बादायलायनायल' नङा, बेवहाय मोनसे थांखि दङ, जाहाथे जोंनि मोजां प्लेयारफोरखौ सायख'नानै कचिं होनो हायो आरो बिसोरो जोंनि काउन्सिलनि, जोंनि रायजोनि, हादरनि जानानै जाहाथे बिथांमोना गेलेनो हायो, नेसनेल इन्टारनेसनेल प्लेयार्स जानो जाहाथे हायो, बिनि थाखाय नैबे काउन्सिलनिफ्राय बेखौ नाजानाय जादों। माला जागोन फाइनाला? फाइनाला दिनैनिफ्राय डिस्ट्रिक्ट लेभेलना जादों। फाइनालखौ माने दा गासैबो डिस्ट्रिक्टआ खुंफुंजोबनायनि उनाव जोंनि क'क्राझारनि साइ स्टेडियामावबो फाइनाला जागोन आरो सेमि फाइनाल, क्वार्टार फाइनालखौ दा जाबाय थानाय बे सिम्बोरगाव हायार सेकेन्डारि स्कुलनि गेलेग्रा फोथाराव आरो बनरगावआव थानाय खाग्राबारिनि जे गेलेग्रा फोथार, बे मोननै फोथारखौ सायख'नाय जादों। बे मोननै फोथाराव क्वार्टार फाइनाल, सेमि फाइनाल जाखांनायनि उनाव क'क्राझार साइ स्टेडियामाव फाइनाल गेलेनाया जागोन।